guys, welcome back to my channel. So dini jwngni abo aro adamonni metric porika ni dini result खालामबाय ओमफ्राय एसे मोजां result score खालामनो हादों आरो आदा आरो आब'मोना बे एसे माने दा जों ओमफ्राय दिनै आङो दा आङो स्कुलनि सेलिब्रेशनखौबो एसे खिथिनो सानगोन आरो ओमफ्राय आब'मोना बेसे पारसेन्ट मोनखो बेखौबो खोन्थागोन ओमफ्राय बे भिडिअखौ नोंसोर नायनो इन्टारेस्ट मोनदोंबा नायलांबाय थादों आब'मोननि रिजाल्टखौ नायनो लुगैदोंबा स' दा स्टार्ट खालामसै दा जोङो स्कुलनि बे स्कुलनि सेलिब्रेशनखौ खिथिलांनोसै स' नायलांबाय थादों नोंसोर माबा दंखायो नेसनाव हेल' नै दा लामायावबो गावान्दा आरो बोमाखौ नै गासिबो नै दा आंखौलायाव बमा गावनो सेटआप खालामबाय दं आरो नै बेसेबा सेटआप खालामबाय दं आरो बेसेबा गोलाव होबाय दं आरो बेसेबा बुरजाखा आरो आसि बमाया आरोबाव दंबावोसो नै नोंसोरबो नायजागोन आंकोल सासे आंकोल आरो आंकोलाबो हेल्प खालामबाय दं सारमोनाबो हेल्प खालामबाय दं आसि बमा गोलाव लगायनो थाखाय जों बेलेग साइडथिं फैबाय आरो बारा नुवाखै नालाय नै दा प्रेट होलांजोबसिगोन आरो सावबानो
दायाव बमाखौ गावखांजोब्बाय हाफोराबो बेसेबा माने गोसोमथार जाजोब्बायनो आरोबाव दंबावोसो आसि बुमायानो बेसेबा बुरजाखा आयौ जोङो नै बेथि दं ओमफ्राय जों दा नायलांबाय थानोसै नैयाव आंकोला आब' टपारमोनखौ आर'नाइजों बरायहांदों आरो नै मानसिफोरा मिथिदों नै आर'नाइखौ आब' जुलिनो बरायबाय आरो ओमफ्रायनो सासेबा आब' कबितानो नै आब' प्रियानोबो बरायबाय साराबो खुलुमबाय आंखौनो नालाय नै दा इसोर साब्रै आब'मोनखौ रिपर्टारफोरा इन्टारभिउ लाबाय दं आरो ओमफ्राय इसोर साब्रैयानो आरो फार्स्टआ जाहैबाय आब' जुलि आरो 95% लाखिनो हादों आरो मोजाङानो ओमफ्राय सेकेन्डआव कबिता बर' आरो जोंनि आब'आनो कबिता बर' 93.83% मोनदों आरो ओमफ्राय नैयाव सासे आब'बाव फैसालि बसुमतारी 88.33% आरो ओमफ्राय सासे लासआ जाहैबाय प्रिया बर' आरो 88% ओमफ्राय एग्जाम होनाया टटेल 18 मोन आरो ओमफ्राय
डिस्टिंक्शन लानाया 4थामोन आरो बिसोर आब'आनो ओमफ्राय स्टार मार्क मोननाया 8 जन आरो ओमफ्राय फार्स्ट डिभिजन मोननाया 6 जन ओमफ्राय दा आब'मोनखौ आखाइ हेन्डशेक लाबाय दं आरो ओमफ्राय जोंबो लाबाय नै देलिनाया लाबाय आरो आब'मोना मेदाममोनाबो सारमोनाबो लाबाय दं लाफागोन दे सारनोसैलाय इदो मोनलायसिगोन आरो आं भिडिअसो खालामबाय दे होनलाय साराबो जाय दे नै दा जोङो ओंखारबोबाय ओमफ्राय बे भिडिअखौ नोंसोर नायनो मोजां मोनदोंबा लाइक हागौबा शेयार खालामना होबानो जाबाय आरो आंनि भिडिअखौ